नै साहाया लोंग्रोदो। आं दिनै न'आव फाखोसे थांना फैयैनि। माबालायनो आदानि फिसाला थुलुंगाया आथिं आखाइ नोरजिया जानानै दंनो। मैया आदानिफ्रायसो मिथिदों आं। मानो बिदि जालायखो? मिन्थिया, बिनि थाखायनोथ' खौरां लाना फैयैनि। आं आगोलावनो सानखादोंमोन। सानसेखालि आं बिखौ गान्जा सोबग्राफोरजों गान्जा सोबफानायबो नुदोंमोन। आरो बान्दोआव मा लायो सोर मा मिथिनो? बेफोरखौ लानाय नुदोंब्लालाय सिगाङाव मानो खोन्थादिया? दिनैसो बुंबाय नोङो आंनो। हेंथा हाब्ला मालाय दानि गथ'फोरा सोर बुजिनो? गावनि फंबायखौनो सामलायनो हायाखै आरो गुबुनखौ सामलायनो। दानि गथ'फोरा रावनिबो खोथा मानिया। प्रेक्टिकेलि मोननांगोन, अब्लासो। जियानो जादोला, न'आव खनसे खबर लाना फैनोसै आं। थां, खौरां लाना फैयो थां। थाखा फैसाफोरखौ दै बायदि बाहायनानै गथ'फोरखौ फरायहोयो। गथ'फ्रा जेबोखौनो बुजिया। फरायनो होदों, मोजाङै फरायनांगौ। नाङा फाङा ड्राग्स, सिगारेट, बिरिफोरखौलाय मानो लानांगौ? आदा, थुलुंगायालाय? रुमावनो दं। नों बोरै मोनदों आनैसना? नों मानो बिदि जाखो? आनै, आं आंनि गोरोन्थियावनो बिब्दि जानांबाय। आनै, आंनि सोलेरा हामगोन ना हामला आं जेबोखौनो सानस'नो हालिया। आनै, हामगोन आनै, हामगोन। बारा सिन्था खालामनाङा आनै। बारा सानबा लोरबां जायो। आं मा खालामनो? जौ सेरेब लोङाब्लाबो, बिरि सिगारेट सोबाब्लाबो जों थांनानै थानो हायो आनै। बेफोरखौ सोबदावब्ला, लोंदावब्ला उनाव गारनो हायि जायो। आरो सोलेराव लासै लासैनो बेमार सोमजियो। फारसेथिं पकेटाव 10 रां 20 रां जमा जानो गोनाङाबो खरसा जाबाय थायो। मानोना नंखायनो बिरि सिगारेट, जौ सेरेबफोरावनो खरसा खालामनो गोनां जायो। गेदेर मानसिनि बुंनाय बाथ्राफोरखौ मानिनांगौ बाबा। नोंनि थाखायनो आं दिनै बिब्दि जाबाय। बाइक बिनायखौ मोनैनि थाखायनो दिनै आं बिब्दि जानांबाय। बाइकखौ मोननाय मोनब्ला आं बिब्दि जायामोन। मटर साइकेल मोनैनि थाखायनो नों बिदि जानांबाय नामा? मटर साइकेल मोनैनि थाखाय नों मानो बिदि जाखो? जायाबा? मटर साइकेल मोनैनि थाखायसो नों बेबायदि जादों आनैसना। नोंथ' जोबोर गोरोन्थि खालामबाय आनैसना। नाय बाबा, मटर साइकेल बायनाया आंनि थाखाय जेबो गिदिर बाथ्रा नङा। नाथाय बिखौ फिनो हानायासो गिदिर बाथ्रा। मटर साइकेल बायनायनि उनावबो 100-200 रां आं नोंनो सानफ्रोमबो थाव सोनायनि थाखाय हरनांगोन। बे बाथ्रायासो साननो गोनां। नोंखौ फरायहोनायावनो बेसेबां रां खरसा जायो बिखौ आंसो मिथिगौ। थेवब्लाबो आं नोंखौ फरायहोनायाव जेसेबां रां खरसा जायो आं हरालासिनो थाफेराखै। आरोबाव मटर साइकेलनि मुङाव सानसेयाव 100 रां हरोब्लाबो मास मोनसेयाव 3000 रां जायो। अब्ला आं नोंखौ बोरै फरायहोनो? आं नोंखौ फरायहोनानै गोरों आरो गियानि मानसि महरै सिनायजानो लुबैयो। बाबा, मटर साइकेला गिदिर बाथ्रा नङा फिसा। नोंनि लाइफ आरो सोलेरखौ स्ट्रं खालामनानै ला। नंगौ आनै, नोंनि नोमफाया
थार बाथ्राखौनो बुंदों। नों फरायनानै गिदिर गोलाव जाग्रो। मटर साइकेल नङा आनै, साखा खब्रैखौनो लानो हागोन। दे आनै सना दे। बाथ्रा मानिलायियावनो गिदिर खैफोदाव गोलैयो बाबा। गिदिरफोरनि बुंनाय बाथ्राखौ मानिनांगौ। जोंहानि बाबुआबो बाथ्राखौनो मानिथारा। सानफ्रामबो मबाइलावल' गेम गेलेनानै थाबाय थायो। फरायनांगौनि बाथ्रायानो फैलिया। गासिबो गथ'फोरानो बिदि जालांजोब्बाय। मबाइलजोंनो गावबा गावनि फरायनाय समखौ फोजोबनानै लानो हमबाय। सरकारा बेफोर मबाइलनि गेमफोरखौ होबथानो हाया नामा आदा? माबोरै होबथानो? सरकारा रावनिबो फरायनायखौ थोंजोङै हेंथा होनो हाया। नाथाय खेंसालियायैब्लाबो मबाइलाव गेम सोनानै फरायसाफोरखौ फरायनायाव हेंथा होदों। मानोना गासै फरायसाफोरनो सरकारा साहारा होनो हाया। जोंसि जोंलानि गेजेरजों जाय गथ'फोरा सौसिलांनो हागोन बिसोरसो मोजां जायगा मोनहैगोन। फरायसाफोरनि लाइफखौ धंख' खालामनाया मोजां जादों होमबा? जुगानो बिदि जालांबाय। गावबा गावनि मुलाम्फानि सायावसो नोजोर होयो। गावबा गाव सांग्रां जानानै गावबा गाव मोजां जानो नाजायाब्ला खैफोदाव गोग्लैगोन। अब्लाथ' जोंनि फंबाय बिनानावमोना खैफोदनि लामाजों आगान सुरबाय दङ। बिमा बिफानि बुंनायखौथ' खोमा लाखाया। गावबा गावबो साननानै मोजां लामायाव फैनो हाखाया। नों आरो आंनिल' गथ'आ नङा। बुंनो थाङोब्ला 80% गथ'फोरानो खैफोदनि लामाजों थांगासिनो दं। नों गाज्रि हुदाखौ गारदो दे आनै दे। आदा बाजैयालाय? बियो दिनै गुबुननियाव माइ गायनो थांदों। आं बारा गोबाव खालामला आदा। जोंहानिया क'क्राझाराव थांदों। आंबो थांसै। आनै नों न'आवनो थाबाय थादो। आगै फै जिरायफै। जिराय। जागोन दे आब'। बबेयावबा थांदोंमोन नामा आगैया? थाङाखै आब', नोंसानियावनो फैदों। गुमियालाय? जानो बारिजों ओंखारलांदोंमोन बियो। र' आं लिंहरनि। ओइ खोनादो? ओइ बिफा बिफा आलासि फैदों। र' जिरायथ' आगै, फैगोन र' बियो। आमाय फैदों? औ फैदों र' नोंसानियावनो। थुलुंगाया माबोरै दं आमाय? दंथ'यो। नोंहालाय माबोरैथो दं बानायसो? मोजांथ' दासान्दि आमाय। अ दे। जिरायथ' आगै, आं साहा फुदुंहैनि। डिग्री कमप्लिट खालामबायमोन ना थुलुंगाया आमाय? हायार सेकेन्डारिखौ पास खालामखांनानै गोदाव सोरावसो जाबाय थुलुंगाया। ए माथो बैनायसोलाय? गोबाव जाबाय नामा बैनाय फैनाया? एसे आगोलावसो मोनफैदों गुमै। माबोरैथ' खौरांफ्रालाय बैनाय? गाज्रिलै गुमै। गाज्रि? मा गाज्रि जालायखो? थुलुंगायाबो बेरामावसो गोग्लैनानै दं। हायार सेकेन्डारिखौ पास खालामखांनानै गंसे गारि बिदोंमोन गुमै, मटर साइकेल। बिखौ होनो हायैनिनो आंजों जेत। दालाय माथो बेराम जालायखो बैनाय? लोगोफोरजों जौ सेरेब लोंनानै ड्राग्स जानानै आथिं आखाइ नोरजिया जानानै दं। दा आथिं आखाइ खमफियो। सोर मा जादों? थुलुंगाया बेराम जादोंनो। दे साया लोंग्रोदो। गथ'फोरा गावखौनो मानो मिथिरोङा? मानसि महरै जोनोम मोनदों। गावखौनो जोबोद खाफाल गोनां होनना साननो रोंनांगौ। माबालै आदै, मा? दा जोंहानाव फाखोसे थांदो। आदाया गैला। अह' माबालै सप्ता मोनसेयानो जाबायमोन ओंखाम जानो हायिया। दाहाय थांदो होमबा आदै। दे दा थांगोन दे। अना खाना दा हिनजावासो। माबाफोर बेराम जादोंमोन नामा गुमै? बिहाबो लोंनानै थैलांबाय र'। मा बुंगोन बैनाय? मानसिया गोग्गो दैयाव दुगैबाय थायोब्ला जेबो बेराम जाया। नाथाय मैला दैयाव दुगैबाय थायोब्ला मानसिनि सोलेराव बिजानु हाबो आरो बियो सानसे बेराम जाखागोन। सोरांबानो नांगौमोन बिनोथ'। लोंनो मोनाबा आखायानो थोर थोर खुमसिगारोमोन। साहा लोंब्लाबो आखायानो मावनानै सायानो गोलैजोबो। मालायनि मोजां मोजां फिसाजोफोरखौ लाबोनानै दा बारिसो खालामजोब्बाय। जों गामियाव बिब्दिनो लोङै लोङै गोबां थैलांबाय बैनाय। जों गामियावबोथ' साथामसो जाबाय। गावनि सोलेरनि थाखाय साननो रोङाब्ला, गावनि न'खरनि थाखाय साननो रोङाब्ला, गावनि इयुननि थाखाय साननो रोङाब्ला थैखागोन। जियानो जादोला बैनाय।
दालाय माथो खालाम सानदों बानायसिखौलाय? माबालै गुमै बै दाउब' बिलोनि बैनाया गुवाहाटीनि रिहेब सेन्टाराव लांनो होननानै बुंदों। गुवाहाटीनि बबे जायगायाव? गुवाहाटी खारखुलि। खारखुलि। बिनि थाखायनोथ' नों गुमैनियाव एसेसो रां मोनथ'गोन नामा होननानै फैनाय जादों। हरनो हानायब्लाथ' मोजां मोनलै। दा आंनि आखायावबो गोबां रां गैया, गायनाय फुनायावबो गोबां रां बाहायजाबाय। दा बेसे रां दं र' नायहैनो र' दसे जिरायथ'। बांद्राय जादों नामा थुलुंगाया? बांद्राय जादोंआनो। आंनि आखायाव 4,000 रांल' दं बैनाय। 5,000सो रां हरनो हानायबा गाहाम जागौमोन। आंनि आखायावबो 500 रां दं र', बेखौबो हरफादो। बाबा आंनावबो लंपेन्ट बायनो होनाय राङा दं, बेखौबो लांफादो। दे। मानसियाल' हामनानै फैथोंसै। गुमै आं फिसानि थाखायनो बेफोरबायदि बिबथिंनो गोनां जाबाय। मोजांबाबो गाज्रिब्लाबो गावनिनो फिसा, नायालासिनो बोरै थानो हानो? नो नैबे 5,000 रांल' आं हरनो हाबाय। नोंसोरनि अननायखौ आं माब्लाबाबो बावगारा। आब' गाज्रि दामोन। गाज्रि मोननांगौ मा दं आगै? गाज्रि मोना, थुलुंगायाल' हामग्रोथो। हायोब्ला खैफोदाव गोग्लैनाय मानसिखौ हेफाजाब होनांगौ, मानसिनि गियान दंब्ला। आं थांनोसै गुमै। आब' बानायसो दे थादो। बाबा, नोंबो ड्राग्स फाग्ला जानो लुबैयो नामा? नुदोंना गथ'फोरा साना हसिया खामानि मावो, बिमा बिफाया खाराव माराव गथ'नि थाखाय बिबथिनो गोनां जादों। साबधानहाय बाबा। जियानो जादोला बानायजों थुलुंगानि थाखाय बोराइ बाथौनियाव एसे आर'ज गाबनि।